खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। परबतजरा जिल्ला BPF आइजो आफादाबो दिनै मुलुगनां आइजो सान फालिदों। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि परबतजरा जिल्ला BPF मावख'आवबो दिनै मुलुगनां आइजो सान फालिनाय जादों। बे हाबाफारियावनो परबतजरा जिल्ला BPF आइजो आफादनि आफादगिरि जयमती नार्जारिनि दैदेननायाव फुंबिलि 9 रिंगायाव फिरफिला बेरहैयो मिरुनि CWC आइजो आफादनि नेहाथारि जयमती ब्रह्मगिरिया आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो मिरु CWC सोद्रोमा साबश्री ब्रह्म बिथाङा। सानजौफु 11 रिंगायाव मोनसे सावरायमेल जथुमा खुंफुंनायाव 1 नं परबतजरा बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा गाहायै बाहागो लायो आरो मिरु CWC आइजो आफादनि नेहाथारि जयमती ब्रह्मगिरिजों लोगोसे मिरु CWCनि सोद्रोमा थबिन्द्र ब्रह्म आरो बिबिसन ब्रह्म आरो शिबचरण ब्रह्म आरो गोबां BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो BPF हान्जाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आखायाव प्लेकार्ड लानानै आइजो माहारिनि समान मोनथाय आइजो माहारिखौ रैखाथि होनाय बायदि बायदि नुनो मोननाय जादों। दिनै परबतजरा डिस्ट्रिक्ट वमेन BPF नि दैदेननायाव जोङो आइजो सान फालिदों। आइजोफोरनि जौगानाय जिकुनु आइजोनि साफ्रोमबो आइजोनि सल तथा आइजोफोरखौ जों सन्मानार्थे दिनै इन्टारनेशनेल वमेन डे खौ जों बाहाय खुंफुंदों। बाहाय जोङो माखासे आयदाबो लादों जे जोङो बयनिख्रुइ आइडियेल बिमा, बयनिख्रुइ गोख्रों बिमा, बयनिख्रुइ गोख्रों समाज सेबिका आरो आंबो सासे आइजो पलिटिशियान हिसाबै दिनै वमेन BPF आ आंखौबो स्वीकृति होदों। बेखिनि आयदाफारिजों जोङो दिनै आइजो माहारिफ्रा आइजोनि दिनखौ जोङो बाहाय खुंफुंदों। बेथ' जोङो गोबां ससियेल मिडियायावहाय दिनै आइजो दिन हिसाबैहाय माने गोबां ससियेल मिडियायावहाय गथ' थाखानायफ्रानो माने गुबुन हौवाफोरजों खारलाङो बेनि सोमोन्दै मा बुंगोन दिनै वमेन्स डे हिसाबै? बेफोरबादि खामानियाबो आं सानो जे आइजोफ्रा आत्मबिश्वास गैयिनि थाखाय बेबादि खामानिखौ मावफ्लाङो होननानै आं सानो। गतिके कुनु आइजोआनो गिदिरानो होन फिसायानो होन सोरबा गरिबानो होन धोनियानो होन गावनि सायाव आत्मबिश्वास थानांगौ। आत्मबिश्वासखौ मालाबाबो खोमानानै लानो नाङा। आत्मबिश्वास गोमानायनि थाखाय माखासे बिमाफ्रा माखासे आइजोफ्रा दिनै दिसाहारा जादों। बियो बहुत आनफर्चुनेट। जोंनि समाज बेबस्थायाव जाहाथे आइजोफ्रा जायगा खोमायाबालानो बिश्वासजों आरो कनफिडेन्सजों जेन' जायगा बानायनानै लायो बेखौनो आङो आइजोफोरखौ आङो अनुरद खालामहरो। बेनि आसल जाहोना जाहैबाय स्थिति ससियेल इक'नमिक्स आरो बेनिफ्राय पलिटिकेल जिखुनु समस्याया जुदि जोंनि आइजो माहारिखौ प्रटेक्ट होनो हायाबा बे आइजो माहारिनि गोसोआ एसे दुरबल जायो, न'खराव संस्कार गैया जायो। बे संस्कार गैयैनि थाखाय माखासे आइजोआ गावनि स्थितिखौ खोमानो गोनां जायो। बेनिखायनो बिसोरो गावनि आत्मबिश्वासखौ लाखिनानै गावनि सुबिदाखौ नागिरनानै गुबुन सासे न'खरनि मानसिजों खारलांनो गोनां जायो। नाथाय जों बेखौ दा सिरियास जानांगौ, जोङो बेखौ प्रटेक्ट खालामनांगौ। इन्टारनेशनेल उइमेन डे नि जरियथे जोङो बेफोरबायदि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जेब्लायबो जोङो सोमावसार खालामनांगौ। जोङो आइजोखौ मोनथाम बाहागोआव राननो हायो। सिगाङाव जाहैबाय हिन्जावसा, बेनि जाहैबाय बिहामजो आरो बेनि उनाव जाहैबाय जोङो बिमा। बे मोनथाम केटेगरियाव जोङो आइजोखौ राननानै जुदि बबेबा बिमाया सोरनिबा उसुथनियाव सोरबा माबा बुंनायाव बिसोरो बिसलित जायोब्ला बिसोरो माने गावसिनि जिउखौ मोजाङै खांलांनो हाया। बेनि थाखायनो जों बे मोनथाम केटेगरिनि आइजो माहारिनि मोनथाम केटेगरिखौ जोङो मजुत लाखिनानै सांग्रां जानांगौ।